Nó được nhé, bắt rồi, cái lần rồi. Làm gì không nhỉ? Ada ini sana, sampai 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 dan ibu sampai sampai yang seperti ini. Dah, itu ada. Dah. Tapi lambat, tapi lambat dia sudah. Nah, ya, bang, itu terbaik. Yang itu ya kalah nak komplit jabar ya. Dah kalah nak jabai. Dah kalah gua kang bai, dah kalah nak di komplit jabar dah. Bai kalah gua kapan hubungan ini, mana single honan bai. Kapan isi hubungan naik full finishing kalam sih. Dah nih before jabai. Dah, ayo, apa yang sudah? Right.
गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। दा माने आं जि सेरजा बानायबाय थादोंमोन दा बे कमप्लिट जाबाय नै। सेरजाया बेनिमोन आरो दा नायनायनि सेरजा बायदि गासिबो आं कालार दाबि ओमफ्राय जि नैबे दिरुं बेखौ होजोब्बाय आरो गासिबो। दा बिनि साउन्डखौ आं दामनानै देखायनो नागिरदों। दा बिनि साउन्डआ माबायदि जायो। दा आं बिनि नटखौ बानायनो दा माने टिउनाव गैया सेरजाया। दा खोनासंलांदो। दा बेनि नटआ कमप्लिट जाबाय। दा आं जास्ट सारेगामा लानानै खिन्थानायनि दा नोंथांमोना साउन्डखौ खोनाखाबाय माबायदि जाबाय। साउन्डआ नै जोबोद मोजां फैबाय। दा आं मोनसे सल दामना खिन्थानायनि साउन्डआ जोबोद मोजां फैबाय नै। दा आं बारदै सिख्लाखौ दामनानै खिन्थानायनो माबायदि खोनासंदों बिसोरो। साउन्डआ बिदि जाबाय। माबायदि जादों नोंसोरथ' मिथिखाबाय खोनाखाबायबो। माने बे कारेन्टजों दामग्रा आरोना पिकआप दङ। ओमफ्राय आं दा नैबे मोनसेखौ दामनानै खिन्थानायनो बेनि क्वालिटिया फिसा माबायदि जायो। बे बेस्ट क्वालिटि दे सेरजाया। दा नैबाव आं साइडआव क्वालिटि फिसानि मोनसे लादों नै। दा बेनि साउन्डखौ दा दामनाय खिन्थागोन। दा बेखौ खोनासंदो।
बिदि जाबाय आं दा नैबे ल' क्वालिटिनिखौ दामनाय खिथानो दा बेनि साउन्डखौ खोनासं बिनि साउन्डआ आलादा जागोन ओरैबायदि माने सेन्स आरोना एकदम सेन्स जागोन साउन्डआ बिदि जखाया माने फिसाबो आरो जखाया ओमफ्राय एकदम सेरजाया गोबाबो बेखौ गोबा दोनथारदों साउन्डआलाय मोजाङै फैगोन ओमफ्राय माने एसेबां भलिउम जानाय नङा आरो बियो दा नोंसोरनो खोनासंनानै नायदो खनसे फिसा नालाय बियो माने थुनांगौबो खाथि खाथि जायो माने बेना गोजान नालाय एसे गोजान जायो जागोन बियो दा बिनि साउन्डआ बिदि बेबो ओरैबायदि गोदैखा आरोना ओरैबायदि सुदेस फैखायो बेयो साउन्डआ माने माथ्र साउन्डआल' एसेग्राब आउट जादों आरो बाहेरायाव माने बेयो फिसा ओमफ्राय आं बिनि साउन्डखौ खम खालामदों माने जा सोलोंनायनि थाखाय ओमफ्राय बेयाव पिकआपबो थानाय नङा पिकआप गैया ओमफ्राय बिनि जखाया फिसा ओमफ्राय बिनि थुनांगौआबो खाथि खाथि जागोन आरो दा नै आं बेखौ बेस्ट क्वालिटिखौ दामनो खिथाफिनि दा नैबे बिनि क्वालिटिया बेस्टआव थाङो आरो ना माने गोजौसिनाव आरो बिनि साउन्डआबो बारा जागोन ओमफ्राय पिकआपबो दङ बिनि साउन्डआ बिदि जाबाय कमप्लिट जानायनि उनाव ओमफ्राय जे बिनि अर्डारा आं बेखौ अर्डारनि थाखाय बानायदों आरो बे अर्डारा फार्स्ट टाइम आं माने बेखौ साननै सानथामसोनि उनावनो गवायाव हरसिगोन बेखौ आरो डाइरेक्ट बे गवानिफ्राय डाइरेक्ट पर्तुगाल कान्ट्रियाव थांगोन आरो बियो बे सेरजाया आं बेखौ बे अर्डारनि थाखाय बानायदों आंनि फार्स्ट टाइम जागोन बे माने गोजानाव थांनाय पर्तुगाल हादराव थांनाय आरोना जेनेबा आं बेखौ गवासिम साप्लाइ खालामगोन बिनिफ्राय डाइरेक्ट पर्तुगाल थांगोन आरो बियो सेरजाया अर्डारनि थाखाय बानायदों ओरैबायदि माने मोजां बानायखाबाय आं बेखौ माने आउटआव थांनो थाखाय दांनाय बानायखाबाय आरो बिनि बे सेटआपखौ आरो
बे लकेलाव थांगोन बे माने जास्ट सोलोंनायनि थाखायल' आरो माने एसे रेटआबो बिनिया खम जागोन आरो बे रेट एसे खमनिखौ नांगौ होननायखाय आं बिनि एसे ल' क्वालिटिखौ हरसिगोन आङो दायो कमप्लिट जाबाय जास्ट अर्डारनि थाखाय साप्लाइ खालामनांसिगौ आरो हरनांसिगौल' दा बे गंसे ओमफ्राय बे गंसे कमप्लिट जानानै दङ बाद बाखि गासैबो थांजोब्बाय ओमफ्राय माखासे स्टकआव दंबावो कमप्लिट जायाखै जेला अर्डार होयो अब्लासो आङो कमप्लिट खालामनो हागोन आरो अर्डार होनायनि उनावसो माने नालाय माने गासैबो दाननानै होखाजोब्बाय माने ओमफ्राय दा जि दावराय गोनां बियो दा जोब्बाय ओमफ्राय नेक्स्ट आं दानफिननांसिगोनसै आरो गोदान नैबेनो लास्टमोन आं गंनै दानदोंमोन आरो दावराय गोनांखौ ओमफ्राय दा गंसे सिगाङाव हरखांखाबाय आङो ओमफ्राय दा गंसे दंबावो बेखौबो बे थांबावसिगोन आरो ओमफ्राय आं दा नेक्स्ट मोनबावगोन आरो जुदि सोरबा अर्डार खालामो ओमफ्राय दा नोंसोरथ' साउन्डखौ खोनाबायानो माबायदि जाखो गासिबो बे पिकआपनि नामखौ दा बेखौ आं खिन्थाखाबाय ओमफ्राय आं बेखौ माने आंनि थाखाय बानायदोंमोन आरोना ओरैबायदि मोजां आंनि थाखाय बानायखादोंमोन आङो माने आंनि पार्सनेल होननानै बानायदोंमोन आं ओमफ्राय दा माने एकदम बिहरबायना उपाय गैया हरनांगौ जाबाय ओमफ्राय दा आं बे गंनैखौबो कमप्लिट खालामबाय ओमफ्राय आं बिनि साउन्डखौबो नोंसोरनो बिनि क्वालिटि दामना खिन्थाखाबाय आं माने साउन्डआ माबायदि जाखो नोंसोरथ' नुखाबायबो ओमफ्राय बिदिनो अनेक रोखोम थायो आरो जेनेबा दाम माखासे रेटजों खोथा जायो ओमफ्राय माने क्वालिटिनि सायावबो जायो आरो साउन्डआ बे क्वालिटिया खम ओमफ्राय बिनि साउन्डआ फिसा दा आं नोंसोर दामनांगौ खिन्थाखाबाय नैबे क्वालिटिया गोजौसिन नांगौ आरो ना ओमफ्राय दा नोंसोर बिनिखौ नुखाबाय साउन्डखौ माबायदि जादों क्वालिटिया आलदा आलदा ओमफ्राय रेटनि सायावबो जायो माखासे ओमफ्राय दा आं कमप्लिट खालामजोब्बाय ओमफ्राय दा होमबा आं भिडिअखौ बेखिनियावनो लाखिनोसै बेखिनियाव फोजोबनोसै आङो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेना थादो जुदि आंनि चेनेलखौ सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो आरो अल नटिफिकेसन खालामनानै ला जाहाथे नेक्स्ट भिडिअ नोंसां सहैयो आरो जुदि इन्सट्रुमेन्टआव माने मिउजिकआव इन्टारेस्टेड दंबा नोंसोरो अर्डार खालामनो हागोन जायहा गोसो दं बिसोरो सिफुं मोनगोन खाम मोनगोन आरो सेरजा मोनगोन आं बेखिनिखौ बुंबाय बेखिनिखौ बुंनानै आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय